आंनि जाफुंसारनायनि उनाव आं माने क्रेडिटखौ होनो नंदों आंनि न'खरनि स्पेसियेलि आंनि आइखौ मानो होनबा जेब्लायबो बे आंनि फारसे सापर्टिभमोन न'खराव जेब्लाबो जि प्रब्लेमानो जा बे हारसिङै थानानैबाबो मानो होनबा बिनानाव सानै दं आंना उन्दै बेखौ जेब्लाबो सामलायलांदों न'खरनि प्रब्लेमफोरखौ बे हारसिं थानानैनो आंनो खोन्थायालासिनो बे जेब्लाबो बे गासैबो प्रब्लेमखौ सल्भ खालामदों हारसिंनो आरो आंखौ जेब्लाबो थुलुंगा होदों फरायनायनि सायावनो हक आंनि केरियार डेभेलपमेन्टनि सायावनो हक बेखौ आं माने क्रेडिटखौ आं आंनि आइनो होयो आरो आंनि बे साक्सेसनि क्रेडिटखौ स्टुडेन्ट लाइफखौ मानिफ्राय जागायनाय आंनि स्टुडेन्ट लाइफआ आंनि जाब्रांफोरा गामिनिनो बानं सकपुर गुदि फरायसालि बेयाव आं आंनि प्राइमारि स्कुलिंखौ फोजोबदोंमोन बिनि उनाव आं थाखो 5 निफ्राय थाखो 6 सिम बे जायगानिनो सिखोना जोहोलाव गुदि फरायसालिनिफ्राय आं उथ्रिलांदों आरो गेजेर फरायसालिखौ आं 7 थाखोनिफ्राय 10 थाखोसिम नावकाटा मिडल हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय उथ्रिलांदों आरो मेट्रिक पास जाखांनायनि उनाव मेट्रिक पास जाखांनायनि उनाव आङो क'क्राझार हायार सेकेन्डारियावनो साइन्स स्ट्रिमाव एडमिसन लादोंमोन ओमफ्राय बिनिफ्रायनो आं बे रिजाल्टखौ आं सेकेन्ड डिभिजनाव पास जादोंमोन होमब्लाबो आं बे बड' एमएल साबजेक्टआव 92 जौखोन्दो लानानै स्टेट लेभेलाव टपार जानो हादोंमोन आरो बे 2008आव 53% टटेल आंना सेकेन्ड डिभिजन खिन्थु आं बड' एमएल साबजेक्टआव आं 92% मोन्दोंमोन आरो ओमफ्राय बे बोसोरावनो आं 2008आवनो एज ए सल्जार टेकनिकेल आं माने एनरल जादोंमोन आर्मियाव ओमफ्राय आर्मियाव ट्रेनिं फोजोबनायनि लोगो लोगो आङो इगनुनि थ्रु एडमिसन लादोंमोन जायखौ माने आं 2015 मायथाइयाव ग्रेजुवेट जानो हादों आरो थ्रु नेशनेल इगनुनिफ्राय फुल फर्मा इगनुना इन्दिरा गान्धी नेशनेल अपेन इउनिभार्सिटि जो कि नों खामानि मावनायनि गेजेरजों बिनि थ्रु बे अपेन इउनिभार्सिटि बिनि थ्रु नों ग्रेजुवेसन खालामनो हागौ आरो ओमफ्राय बे समावनो नोंथाङा डिफेन्सआव दंखायोमोन औ डिफेन्सआव थानानै आं माने ग्रेजुवेट खालामदोंमोन ओमफ्राय बेजों लोगोसेनो आं माने फार्स्टआवथ' आं कमिसन होननाय बुस्थुखौ मोनथियामोन माने आर्मि होननानै बुङोबा मा खारनांगौ बारनांगौ फिजिकेल फिट जानांगौ पास जानानै माने आर्मियाव जइन जानांगौ बे कनसेप्टखौल'सो मिथिगौमोन आरो बेयाव थांनानै आं आर्मियाव जइन जानानै माने ट्रेनिं खालामनायनि उनाव मिथिबायदि आर्मियाव कमिसनबो जायो अफिसारबो जानो हायो NDA CDSनि सोमोन्दै मिथिनो हाबाय ओमफ्राय आरो ट्रेनिं जोबखांनायनि उनाव आङो सार्भिस एन्ट्रि बिनि थ्रुयै अफिसार जानो हागौ कमिसन अफिसार जानो हागौ बेखौ मिथिलांनो हानानै आं माने आंनि प्रिपेरेसनखौ 2013निफ्राय स्टार्ट खालामदोंमोन आं 2013निफ्राय 2022 सिम आं खनब्रै एटेम्प्ट होदोंमोन जाय माने आं साक्सेस जानो हायासै फाइनालि आं 2023नि मार्चआव आंनि 5थि नाजानायाव आं माने साक्सेस जानो हादों आरो बेबायदि एडभाइसखौ सोरनिफ्रायबा लादोंमोन बेबायदि एडभाइसखौ माने जोंनि सिनियर्सफोर दङ जाय माने सिगाङाव होखानाय बिसोरबो इन्ट्रेन्सनि थाखाय ट्राइ खालामदोंमोन माने बिसोरजों थाफानानै आं माने सोलोंनो हादों आरो आंनि अफिसारफ्राबो बिराद हेफाजाब होदों आंखौ गाइडेन्स होदों जायनि थाखाय आं माने दिनै साक्सेस जानो हादों आरो नोंथाङा बबे स्टेट गिबियाव आচ্ছা ट्रेनिंखौथ' आं गवाखौथ' मिन्थियो दा गवायाव जोंनि सिगनेलनि ट्रेनिं जायो बेयाव आं बेसिक ट्रेनिंखौ सल्जार बेसिक ट्रेनिंखौ फोजोबनानै आङो फार्स्ट आम्बाला बेयाव जखि हारियानानि सिङाव दङ बे आम्बाला होननाय जायगाया बेयाव आं पस्टिं जागारदोंमोन आरो बिनिफ्रायनो आं माने प्रिपेरेसनखौ आङो स्टार्ट खालामदोंमोन नैबे जोबथा मुहूर्तसिम बबेयाव प्रिपेरेसन आচ্ছা जोबथा मुहूर्तआव आं जबलपुराव दंमोन माने सल्जार टेकनिकेल ना बिसोरनो आं इन्सट्राक्टर माने बिसोरखौ फोरोंनो थाखाय आं माने बेयाव पस्टिं जादोंमोन बेयाव आं आरो एप्लाइ खालामनानै जबलपुरनिफ्रायनो आं माने कमिसनखौ लानो हादों आरो ओमफ्राय आं अटिगायाव जायो सार्भिसेस एन्ट्रि SCO कमिसननि ट्रेनिङा बिहारनि गया होननाय जायगायाव माने अफिसार्स ट्रेनिं एकाडेमि दङ बे जायगायाव माने आं गावनि ट्रेनिंखौ फोजोबनो कमिसन लानो हादों आरो नोंथाङासो बर' बिजोंजों फरायनानैब्लाबो नैबे लेभेलसिम गावनि नाजानायजों फैनो हादों माबायदि नाजाबो बे मोनसे आंनि थाखाय मोनसे गोब्राब जादोंमोन खिन्थु आं माने बर' मिडियामावमोन ना बे कमिसन एग्जामनि थाखाय एसे कमिउनिकेसन स्किला मोजां जानांगौ गोनां जायो बेजों लोगोसे इंलिस रोंनायजों लोगोसे कमिउनिकेसन स्किल रोंनायजों लोगोसे माखासे जेनेरेल नलेजफोर मोनथिनो गोनां जायो नेशनेल इस्यु इन्टारनेशनेल इस्यु जायगानि सोमोन्दै बे आंनि थाखाय एसे गोब्राबमोन खिन्थु जायनि जाहोनाव आं माने खनब्रै फेल जानो गोनां जादों आं माने बेखौ बिराद नाजानो गोनां जादों मोनसे फारि फारि डेभेलप खालामबोदों आंनि कमिउनिकेसन स्किलजों लोगोसे आंनि GK जेनेरेल नलेज
ओभारअल डेभलपमेन्ट आंनि हबिनिफ्राय आंनि स्पर्ट्सनिफ्राय गासैखौबो डेभलप खालामनो गोनां जादों बे लासै लासै इमप्रुभ जानानै दिनैसिम आं माने दाबो आं इमप्रुभ खालामगासिनो दं गावखौनो गाव खनब्रै गाहाम फेलार जानायाव नोंथाङा गोसो बायाखैमोन फेल जानाय समाव जिथिया रिजाल्ट मोनो बै समावथ' साननैसो गोसोआथ' बयनाबो बायखायो गावखौनो गाव फिर आंनि एनार्जिखौ रिबिल्ड खालामनानै माने नाजानो गोनां जादों आरो गोसोआथ' बायखायो साननै सानथामसो फिर गावखौनो गाव सामलायनानै आरो नाजाफिननांगोन जेनेबा बे नाजानायजों लोगोसे दिनै आरो साक्सेस जाफिननो हाबाय आं नोंथाङा बर' फिसा हिसाबै नोंथांनि नैबे मासियाव नोंथाङा आवग्रिनो हानानै फिउचारनि बर' लाइमोनफोरनो मा बुंलांनो सानो आं फिउचारनि लाइमोनफोरखौ बेखौनो बुंनो सानदों कि नेभार गिभ आप लाइफआव खनसे नङा खननै नङा खनथाम खनब्रै जों गोबां हिस्ट्रि दङ जाफुंसार जानो हानाय जावले फेल जानानै आं बेखौनो बुंनो सानो कि नेभार गिभ आप पार्सेन्ट खम जानानै खायसेफ्रा गोसो बायो आंनाबो नै सेकेन्ड डिभिजनसो 58% 10+2 53% होमबाबो आं माने गोसो बायाखै होमबाबो आं गावखौनो साहस खालामनानै बे कमिसन एग्जामखौ फेस खालामनो हादों बे लाइमोनफोरखौ बेखौनो आं माने एडभाइस खालामोदि गावनि लोरबांखौ सिगाङाव दोननानै जेनेबा उन जानाय दरखार गैया गावनि लोरबांखौ उन खालामनानै दावगालांनानै नाजानांगौ आरो नाजानाय थायोबा माने जायखिया जि सिमां नुदों बे सिमांखौ माने मोननो हायो आरो जेब्लाबो न'खराव नोंस्रा सोर सोर दं जोंनि न'खराव दा 3 मेम्बार्स आंखौ लानानै आं आंनि आइ ओमफ्राय आंनि 2 बिनानाव आंनि आफाया मास्टारमोन जखि 2011आवनो रुंसारि जालांदों दिनैनिफ्राय खै बोसोर जाबाय 13 बोसोर जाबाय 13-14 बोसोर जालांबाय बिनानाव सेकेन्ड बिनानाव आंना टिचार BSc पास खालामनानै बे प्राइमारि स्कुल टिचार जाबाय ओमफ्राय आंनि उन्दैसिन बिनानावा दा UPSC IASनि थाखाय माबा तयारि खालामगासिनो दं आरो मादार आंना हम मेकार नोंथांनि नैबे जाफुंसारनायाव बिमानि माबायदि अबदान आइनि अबदानाथ' गोबां दङ जिखिनि प्रब्लेमानो जा आं जिखिनि प्रब्लेम फेस जायोमोन जेब्लाबो आं आइजों शेयार खालामोमोन न'खरनिनो हक आंनि पार्सनेल प्रब्लेमानो हक जेब्लाबो आइया जेब्लाबो आंखौ मटिभेट खालामदों जेब्लाबो जायखिजाया प्रब्लेमावनो ओरै खालाम फिसा नों ओरै खालाम बे प्रब्लेम जादों ओरै उमुकजों रायलाय बिदि प्रब्लेम जादोंबा उमुक खालाम जेब्लाबो आं आइनिफ्रायनो बे मटिभेसनखौ मोन्दों माने बे आइनि आंनि बे साक्सेसआव आं आइनि बे सेक्रिफाइसखौ जेब्लाबो माने बयनिख्रुइ सायाव दोननो नाजागोन आरो सरकारि फरायसालियावबो फरायनानै दायो नोंथाङा बे थाखोआव फैबाय नाथाय माखासे सुबुंफोरा बुङो प्राइभेटाव फरायनानै मोजां पार्सेन्ट लानानैसो माखासे बिजोङाव उथ्रिसारनो हायो होनना बुङो सरकारिनिफ्राय साक्सेस जाया प्राइभेटनिफ्रायसो साक्सेस जायो होननानै गोबांफ्रा बिदिनो बाथ्रा बुङो बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो आं बुङोदि बे साक्सेसनि खोथा बुङोब्ला आङो माने बेखौ गावनि सायावसो सोनारो साक्सेसआ नों प्राइभेट स्कुलावनो हक बा सोरखारि स्कुलावनो हक मेटार खालामोदि गाइडेन्स नों माबायदि गाइडेन्स मोन्दों सरकारि स्कुलाव फरायनानैबो मानसिफ्रा IAS IPS जानाय गोबां दं जोंनि दासिमहालागै बर' हारियाव जेसेबांदि गिदिर गिदिर मानसि गिदिर गिदिर अफिसार दं बिसोरखौ जों नोंथांमोनाबो नुनो मोन्दों गासैबो सरकारि स्कुलनि गोजा बे साक्सेस होननाय बुस्थुआ माने स्कुलजों लोगोसे फैया नों जेरैबायदि मटिभेसन न'खरनि बिमाफोरनि जेरैबायदि मटिभेसन जेरैबायदि गाइडेन्स टिचारफोरनि जेरैबायदि गाइडेन्स आरो गावनि एक्सपिरियेन्स नों आरो जानो मोनसे जाफुंसार जानो लुबैनाय नोंनि गावनि गोसोनि बे माखासे गोहो बेफोरबो माने मेटार खालामो आरो स्कुला नङा